फैदों स' नोंथांमोननि रिक्वेस्टखौ लाखिनाया जोंनि खामानि खिन्थु आं बेखौ हमना मोनासै जे आं मा एक्टिं खालामना देखायगोन नोंथांमोना मा लुबैयो मोसानायखौ हाथ'ला होनायनो प्रेक्टिस खालामदों मानो होनोब्ला आं मोनसे खोथाखौ बुङो दा नोंथांमोननि रिक्वेस्ट खालामबा आं मोसागोन हा मोसानायाव जेबो प्रब्लेम गैया जों गोसो गुदुं जानानै मोसागोन जों मोसानो चान्सखौनो नागिरखाबाय थायो खिन्थु मोनसे खोथा मोसाबा जों दा विदाउट प्रेक्टिस मोसाबा बेफोर बे इउटुबाव हगारगोन इउटुबाव हगारोब्ला रायजानांगौआ जों जागोन बेखौबो जों रायजागोन जेबो नङा खिन्थु बेवहाय एसे दुखु मोनो आरोना बेखायनो प्लिज आं दिनै नेक्स्ट टाइम फैगोन आं नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन नोंथांमोनखौ बेवहाय आं नोंथांमोना जा होनो बेखौ खालामगोन ओमफ्राय दा एक्टिंखौ आं खालामना होनोसै आंनि मुभिनिफ्राय नांगौ ना आंनि जास्ट बानायनाय आंनि अन मेकिं नांगौ ना आंनि मुभिनि मा लुबैयो हा मा होनदों अ गाबनांगौ गाबनांगौ मा रिजोना गाबनांगौ गाबनायाथ' बिराद रिजोन दङ मानसिया दुखुआथ' बिराद रिजोन्स थायो हाबा गाबनाय बेखौ रिक्वेस्ट मोनबाय आङो अके जेबो नङा बाबा सरि बाबा होनबा रायजालायगोन आफा माने उन्दैनिफ्राय बाबा होनबोबाय नालाय ओंखायनो माने जालाङो आरो सरि आफा आं नोंखौ बेफोरबायदि गालांनो सानाखैमोन नाथाय सिख्ला मानसि सासेया जेब्लाबो सम फैखायो आं बेखौबो मिथियो नोंनि फिसाजोआ एसेबां बुजिनो गोरों नङि नङा आं बुजिखायो बे समा फैखायो सानसे नङा सानसे नाथाय आं बे समखौ जेब्लाबो फैजानो लुबैयाखैमोन मोसानायले मोसानाय मोसानाय मोसाखौलानो एबाराव मोनसे डायलग मावदो हा मोनसे डायलग मावदो ब्रेकआप जानायनि डायलग ने आं बर'नि नामखौनो इउज खालामबाय बर'नि मुंखौनो सोरां नों आंखौ माबोरै बेफोरबायदि गारनो हाखो जेनेबा माबोरै आंहा मोदोमा गिदिर बेखायनो नोङो फुजाजों बोरै रायलायफिनखो बेहा मोदोमा स्लिम आंहा मटि बेनो ना डिफारेन्सआ नोंथ' बेनि आंनि गोसोनि डिफारेन्सखौथ' नुवाखै जानो हागौ नों दिनै बिनि समायना महरखौ मोदोम स्लिमखौ नुनानै नों बेखौ बिराद मोजां मोनदों आंनि मोदोम गिदिरखौ नुनानै नोङो बर नांनानै लासिंसिं मोननानै नों आंखौ गारबाय नाथाय सानसे सम फैगोन बे महरा सानफ्रोमबो थाबाय थाया बे महरखौ लानानै नोङो बुगादों दिनैयो आंनि गार्लफ्रेन्डआ ओरैबायदि साइज नों बेफोरबायदि नङा खिन्थु सानसे नों बुजिगोन बेनि गोसोआ जेब्लाबो खिन्थु बुरैया बेनि महरखौ लानानै नों दिनै गोग्गादों ना सानसे नों आंनि खाथियाव फैनांगोन जेबो नङा नों थां मा बेथ' माबासो थांना थांजासिगोन दायो थाङा मोसाना खोन्थिनायबा आंगौमोन एक्चुअली आंखौ जाय हांख्रायहरदोंमोन उदालगुरि जिल्ला एक्चुअली आं उदालगुरिनिनोखा सोरबा सोरबा मिथियो जानो हागौ सोरबा मिथियाखैबो जानो हागौ आं उदालगुरिनि
Thank you so much. रावबो गैयामोन बेवहाय गोजां बोथोर अब्लाबो नोंथांमोना एसेबां लैहोर लैहोर फैनानै नायफैदों थेंक इउ सो माच बेफोरबायदिनो हेफाजाब होबाय था गासिखौबो जोंनि बर' हारिया दावगालांनांगौ जोंनि बर' हारिनि गोजोनथों